जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जेराव 200नि गोबां मानसिफोर खौसे जानानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय मोनसे फारिलाइ खालामदोंमोन। मोनानि समाव आरजनि सभा होननानै बुंनाय जायो, जेराव आरजनि सभा मोनसे खालामदोंमोन। 200निबो गोबां सुबुंफोर गथायसे जादोंमोन, नाथाय हरखाबैनो पुलिसफोरा थांनानै बे फारिलाइखौ बन्द खालामहैदों आरो सानै सुबुंखौ हमनानै लानानै फैदों। यस, सानै ख्रिस्टियान सुबुंखौ, डेट मिन्स पास्टर आरो पास्टरजों लोगोसे सासे व्यक्तिखौ, जायफोरा बे फारिलाइखौ दैदेनदोंमोन, बे आरजनि सभाखौ दैदेनदोंमोन, बिथांमोनखौ हमनानै लानानै फैबाय। बेबायदि रादाब नोंथांमोननो लानानै फैदों। गोबां दुखुनांथाव। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे रादाबनि गेजेरजों मोनसे बिसेस सोलोंनांगौ मोनसे बाथ्रा दं, जाय बाथ्राखौ आङो जोबनाय फारसे खोन्थानो थांगासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, जों भिडिअखौ नायनायनि गेजेरजों हयथ' गोबाङा बे बाथ्राखौ हमदांनो हानाय नङा, मोन्दांथिखौ मोननाय नङा। दा बेयावहाय जोबनाय फारसे नोंथाङा बे बाथ्राखौ मोनथिगोन जे माखौ जोङो सोलोंनांगौ बे भिडिअनि गेजेरजों। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला नोंथांमोना बे रादाब क्लिपखौ नायग्रोदो, बिनि उनाव जोबनाय फारसे डिटेल्सै बियो बबेयाव जादोंमोन, माब्ला जादोंमोन, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो आं खोन्थानो थांगासिनो दङ। भिडिअखौ नायगासिनो थाबाय थादो। बलरामपुर जिले से एक बड़ी खबर से शुरुआत करते हैं। धर्मांतरण को लेकर दावे आप लाख कर लें, लेकिन जमीन पर स्थिति क्या है ये खबरें सिद्ध कर देती। बलरामपुर जिले में एक बार फिर चंगाई सभा की आड़ में धर्मांतरण का खुला खेल दिख रहा है और नौकरी लगाने के नाम पर धर्मांतरण कराया गया, ये गंभीर आरोप है। मामले में पुलिस की टीम ने 2 आरोपियों को गिरफ्तार कर लिया है। बताया जा रहा है कि राजपुर विकासखंड के बैढ़ी गांव में देर रात को एक घर के बगल में चंगाई सभा का आयोजन किया गया। इस सभा में लगभग 200 लोग मौजूद थे। उन्हें प्रलोभन देकर धर्मांतरण करवाया जा रहा है। सूचना पर एसडीएम और पुलिस की टीम रात में ही मौके पर दबिश देती है और रात में 2 आरोपी गिरफ्तार हो जाते हैं। स्थानीय लोगों ने बताया कि बाहर से बड़ी संख्या में पास्टर और अन्य लोग धर्मांतरण को बढ़ावा दे रहे हैं। एसडीओपी ने कहा है कि मुफ्त शिक्षा, मुफ्त इलाज, मुफ्त नौकरी, ये लालच दिए जा रहे हैं। भोले भाले पहाड़ी कोरवा जनजाति के लोगों को इसी लालच के चलते वे तेजी से धर्मांतरित हो रहे हैं। ये देखिए जरा, ये उसी चंगाई सभा की तस्वीरें हैं। चंगाई सभा की ये तस्वीरें जो आप टेलीविजन स्क्रीन पर इस वक्त देख पा रहे हैं, ये वही सभा है जिसकी जानकारी जब पड़ोसी को लगी तो उसने पुलिस को बताया कि यहाँ धर्मांतरण का खेल चल रहा है। चंगाई सभा की आड़ में ये धर्मांतरण पहले भी हो चुका है, लेकिन इस तरह की सभाओं में लोगों को लालच दिया जाता है, पढ़ाने का लालच दिया जाता है, बेहतर इलाज का लालच दिया जाता है, मुफ्त में आपका जीवन स्तर ऊंचा उठाने का। इसके अलावा कुछ चमत्कारों के दम पर भी लोगों को अपनी तरफ आकर्षित किया जाता है। तो ऐसी एक चंगाई सभा जो यहां हो रही थी, उसका असर है कि पहाड़ी कोरवा जनजाति के लोग, जो संरक्षित जनजाति हैं, जिनके संरक्षण के ऊपर सरकार लाखों खर्च करने का दावा करती है, उनका भी कन्वर्जन करने की तैयारी इस स्थान पर इस चंगाई सभा में हो रही थी। और यह खुला खेल तब है जबकि सरकार ये दावा करती है, बार बार कहती है कि धर्मांतरण को रोकने वे कड़ा कानून लाने की तैयारी में है। धर्मांतरण को रोकने पुलिस और प्रशासन अलर्ट मुद्रा में है। इसके बाद भी आखिर कैसे ये हिम्मत है? ये बलरामपुर जिला है जहां एक चंगाई सभा में धर्मांतरण की शिकायत हुई, रात में ही इसमें दबिश दी गई। अब आपको यह भी बता दें कि धर्मांतरण को लेकर दावों के बीच में बड़ी खबर यह भी निकल कर आई। छत्तीसगढ़ में धर्मांतरण के इस केस में बलरामपुर में चंगाई सभा की आड़ में धर्मांतरण का ये जो खेल आप टीवी स्क्रीन पर देख रहे थे, शिकायत हुई, 2 आरोपी पकड़े गए। बलरामपुर के ग्राम बैढ़ी में चंगाई सभा हो रही थी। करीब 200 लोगों की एक तादाद यहां इसमें दिखाई पड़ रही है। देखें आप, 2 लोग गिरफ्तार हुए हैं। ये सुबह कार्रवाई के बाद की तस्वीर, और रात में वो चंगाई सभा, जिस सभा में लोगों को बिठाकर ये बताया जा रहा था कि कैसे अगर वे कन्वर्ट होते हैं तो उनको, उनके परिवार को सीधे सीधे लाभ मिलेगा। ये लालच नहीं तो क्या है? इसे खारिज किया जाता है। इसे बार बार कहा जाता है कि ये लोगों के भले के लिए, लेकिन यहाँ 2 लोग गिरफ्तार होते हैं और ये 2 लोग जिनकी गिरफ्तारी हुई है, इनसे पूछताछ की जा रही है। परसू बेग, संदीप भगत, ये 2 व्यक्ति हैं जिनको पुलिस ने गिरफ्तार किया है इस चंगाई सभा में धर्मांतरण करवाने के आरोप में। तो दोनों तस्वीरें आपको दिखा रहे हैं। धर्मांतरण का खुला खेल, चंगाई सभा की आड़ में 200 लोगों का पूरा जमावड़ा, और इन 200 लोगों को वहां पास्टर काफी एक्टिव हैं, ये बता रहे हैं स्थानीय लोग। और इन्हीं पास्टर की मौजूदगी में मंच सजते हैं जिस पर या तो चमत्कार दिखाए जाते हैं,
बीमारियों को ठीक करने का दावा है, घर की परिस्थितियां बदल देने का दावा है। तो यहाँ सवाल उठता है व्यवस्थाओं पर, सवाल उठता है दावों पर, सवाल प्रशासन पर भी है। प्रशासन के पास कोई आंकड़ा नहीं होता, कोई भी पेपर के ऊपर धर्मांतरण का आवेदन नहीं दे रहा, लेकिन फिर भी ऐसी सभाओं में खुलेआम धर्मांतरण होता है। ये सबको पता है, लेकिन शिकायत या पेपर पर किसी चीज का कोई रिकॉर्ड नहीं। चंगाई वाले शामिल हैं जो बाहर के आगे भोले भाले ग्रामीण। और सबसे बड़ी बात इसमें ये अरुण भैया कि आपके पहाड़ी कोरवा जो हैं उनको इन्होंने अपना वो बनाया है मोहरा, उनको धर्मांतरण कराया जा रहा है। क्षेत्र में धर्मांतरण लगातार बढ़ रहा है। यहाँ गरीब, आदिवासी, भोले भाले पहाड़ी कोरवा लोगों को इन लोग टारगेट करके रखे हुए हैं। ये खेल लगातार चल रहा है। ईसाई संस्था के जो प्रमुख हैं उनके द्वारा ये करवाया जा रहा है। कार्रवाई पूरी होनी चाहिए। भाजपा सरकार का आश्वासन है कि धर्मांतरण को हम रोकेंगे, तो अच्छे से कार्रवाई करके कड़े नियम कानून बनाया जाए। नौकरी दिलाई जाएगी, इस तरह की जो है प्रलोभन भरी प्रार्थना सभा में संबोधित कर रहे थे। इसकी मौके पे जो जांच पे जो फोटोग्राफी और वीडियोग्राफी से जो चीज़ें आई उसके तथ्य अनुसार जो है बात सही पाई गई थी। प्रार्थना सभा को संचालित कर रहे संदीप भगत, आत्मस्वर्गीय सुखराम भगत तथा एक परशु बेक पिता शिवना भगत के विरुद्ध प्रथम सूचना पत्र दर्ज की जाकर उन्हें गिरफ्तार कर लिया गया। तो पुलिस कहती है कि शिकायत मिलने की देर है, हम तुरंत पहुंचते हैं, कार्रवाई करते हैं, लोगों को गिरफ्तार भी कर लेते हैं। धर्मांतरण कोई कर नहीं सकता, शिकायत मिलते ही फौरन प्रशासन हरकत में आता है। लेकिन ये कब तक चलेगा? ये खेल जारी रखने के पीछे संरक्षण किसका है? कौन ऐसी सभाओं को अनुमति देता है? कोई इस पर नजर क्या सतत तौर पर नहीं रख सकता बार बार ऐसे एलिगेशंस के बाद? जाथायनि डिटेल्सखौ होनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायबाय सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे लाइक होदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जि रादाबखौ नुदों, जि जाथायखौ नुगासिनो दङ, बे जाहैबाय छत्तीसगढ़नि जाथाय, जिल्ला बालरामपुराव जानाय, जिल्ला हिसाबै डिस्ट्रिक्ट हिसाबै बालरामपुर आरो बेनिनो राजपुर होननाय मोनसे एरिया दङ आरो बे एरियानि सिङाव बेरिगाव होननाय मोनसे गामि दङ आरो बे बेरिगावआवनो बे फारिलाइया जादोंमोन। येस अनजाग्रा प्रियफोर, बेयाव गासै 200निबो गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर, ख्रिस्टियान फोथायारिफोरा खौसे जानानै मोनसे आर'जनि सभा खालामबाय थादोंमोन। येस, मोनसे आर'जनि सभा खालामबाय थादोंमोन। बे जाहैबाय थांनाय सानडेनि फारिलाइ। बे सानडेयाव बिथांमोना बे फारिलाइखौ खालामदोंमोन आरो माखासे गाज्रि सुबुंफोरा नोजोर होखोमादोंमोन जे बेयाव थारैनो मा जादों होननानै, आरो बिथांमोना नुबाय जे बेयाव आर'जनि फारिलाइ जादों, बेयाव गिर्जा जादों आरो बियो बे जिथु फारिलाइ जादों बियो सोरबा न'खरनि साखाथियाव, ख्रिस्टियान न'खरनि साखाथियाव जानाय मोनसे फारिलाइ। बे आर'जनि जिथु सभा, जिथु आर'जनि फारिलाइ, बे फारिलाइया बबेबा गिर्जा न' सिङाव नङा, बे जाहैबाय बाहेराव जानाय मोनसे फारिलाइ, जेराव बिथांमोना मोनानि समाव बे फारिलाइखौ खालामदोंमोन। नाथाय जेब्ला प्रग्रामा फारिलाइया सोलिबाय थादोंमोन, बै समावनो हरखाबैनो पुलिसफोरा सफैबाय आरो पुलिसा बे गासै फारिलाइखौ बन्द खालामबाय। मानोना माखासे सुबुंफोरा सिरि सिरियै पुलिसनो रिपर्ट हरबाय जे मा होननानै, बे जाहैबाय बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि जागासिनो दङ। बेयाव मा बुंदों? धोरोम सोलायहोनो थाखाय धोन दौलत होगोन, साख्रि होगोन, बेरामफोरखौ सोखानानै होगोन, बेफोरबायदि प्रलोभन होनानै मानसिफोरखौ धोरोम सोलायहोदों होननानै एरनानै हरबाय। बेनिखाय पुलिसफोरा फैबाय, नायफैबाय आरो गासै हाबाफारिफोरखौ बन्द खालामनानै होबाय। बेजों लोगोसे बिथांमोना जे रिपर्ट मोनदों, बे रिपर्ट मोननाय बायदियै बिथांमोना फैनानै सन्दीप भगत, आत्मा स्वर्गीयाराम भगत आरो पारसु बेक भगत साथाम व्यक्तिखौ बिथांमोना लानानै थांदों आरो बिथांमोननि सायाव बिथांमोना इनभेस्टिगेशन। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ जाबायदि नुबाय, बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना थर खालामदों ने? जोङो नुनो मोनदों दि मेडियानि जिथु मानसिफोर एबा रिपर्टार जिथु दङ, बिथाङा आरो जि दिन्थिगिरिफोर दङ, बिथांमोना केबल माखौ दिन्थिदों? जे जानाय फारिलाइखौ दिन्थिगासिनो दङ आरो लोगोसे माखासे हिन्दु धोरोमनि दैदेनगिरिफोर जायफोरा फंनैसो इन्टारभिउ बाथ्राखौ बुंबाय, बिथांमोनखौसो। नाथाय ख्रिस्टियान सुबुंफोर जे बेयाव एसेबां दङमोन, 200 जन ख्रिस्टियान सुबुंफोर दङ, बिथांमोननिफ्राय जिथु इन्टारभिउ लानाय, बे इन्टारभिउ लानायखौ बिथांमोना देखायाखै आरो गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंगासिनो दङ जे बेयाव मोनसे फारिलाइ जादोंमोन धोरोम सोलायहोनायनि, साख्रि होगोन होननानै, धोन दौलत होगोन होननानै, न' बां बानायगोन होननानै, बेराम आजारफोरखौ सोखानानै होगोन होननानै, बेफोरबायदि बाथ्राखौ बुङै बुङै धोरोम सोलायहोदों होननानै जिथु बुंनाय बाथ्रा, केबल गावसोरनि साइडनि बाथ्राखौल'सो बिथांमोना बुंदों।
नाथाय रावबो ख्रिस्टियान व्यक्तिफोरखौ बिथांमोना इन्टारभिउआव देखायासै, टिभिआव देखायासै एबा बे मबाइल स्क्रिनाव लानानै होआखसै जुदिअ लादोंमोनब्लाबो होआखसै। दा मानोना बाथ्राया जाहैबाय बे फारिलाइयाव बेबायदि जेबो जायाखै। बेयाव केबल इसोरनि खामानि जादों, इसोरनि बोसोन होदों आरो आर'जनि मोनसे सभा खालामदों। गोबां सुबुंफोर दङ, गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ, फोथायारिफोर दङ, जायफोरा बेराम आजारजों सैसोनानै दङ, दुखुआव दङ। बेफोरबायदिखौ जिसु ख्रिस्ट'नि मुङै हानायमानि नाजानानै फोसाबनानै होनो हास्थायदों। नाथाय दुथांफोरा बेखौनो मेगन सानानै एरनानै हरदों आरो पुलिसफोरा फैनानै बेफोर गासै फारिलाइफोरखौ बन्द' खालामदों। बेसांखिनिखौ जोङो थोंजोङैनो मोनथिनो हायो आरो सैथो बाथ्राया बेनोखा। मानोना जि सभा जादों बे सभायाव जेबो प्रब्लेम गैया, जेबो जेंना जायाखै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, आङो गिबियाव बुंदोंमोन बे फारिलाइनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों सोलोंनो हायो होननानै। बे जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, दिनै ख्रिस्टियानफोरहा गोबां फारिलाइफोर जायो, गोबां सभाफोरहा गोबां फारिलाइफोर जायो। दा बेयावखाय बे बिसयाव जों सांग्रां जानो नांगौ। जेराव जि फारिलाइफोर खालामगोन बेयाव प्रसासननि पारमिसन लानानै खालामनाया गोनांथिथारसै। मानोना जि फारिलाइखौ बिथांमोना प्रेयार सार्भिसखौ, प्रेयार सभाखौ खालामदोंमोन, हयथ' ओनसोलाव थानाय जिल्ला बालरामपुरनि डिसि एबा खाथियाव थानाय जिथु आउटपस्टफोर दङ, बै आउटपस्टनि पुलिसफोरा हयथ' बे बाथ्राखौ मोनथियाखसै जे बे जायगायाव जे बेबायदि मोनसे फारिलाइ जागासिनो दङ, ख्रिस्टियानफोरनि मोनसे सभा जागासिनो दङ, प्रेयार सभा जागासिनो दङ। बे बाथ्राफोरखौ बिथांमोना इनफरमेसन मोनग्रोआसै ख्रिस्टियान सुबुंफोरनिफ्राय, बै दैदेनगिरिफोरनिफ्राय, जायनि जाहोनाव बिथांमोना सोरबा RSSनिफ्राय बा सोरबा सुबुंनिफ्राय बिथांमोना इनफरमेसनखौ मोनबाय, कमप्लेनखौ मोनबाय, बेयावहाय बिथांमोना फैनो गोनां जाबाय। बाथ्राया बे जागोन। दा बेयावहाय बेनिफ्राय सोलोंनांगौआ, दिनै जोंहा गोबां ख्रिस्टियान डेनोमिनेसनफोर दङ, डेनोमिनेसनजों लोगोसे जोंहा गोबां फिसा फिसा अर्गानाइजेसनफोर दङ। जुदि जोङो माबा मोनसे बेफोरबायदि प्रेयार सभा, प्रेयार प्रग्राम, माबा मोनसे सन्मिलन, माबा मोनसे सभा प्रग्राम खालामोब्ला उइदाउट पुलिसनि इनफरमेसन, उइदाउट पुलिसनि पारमिसन खालामोब्ला बे प्रब्लेमा जोंनि गेजेरावबो फैनो हागौ। दा बेयावखाय साफ्रोमबो ख्रिस्टियानफ्रा सांग्रां जानो नांगौ। जिखुनु जाया माबा मोनसे फारिलाइ खालामोब्ला पुलिसनि पारमिसन लानो नांगौ, पुलिसनो फोरमायनांगौ जे जोंनियाव बेबायदि फारिलाइ जानो थांगासिनो दङ, जों खुंनो नागिरदों, दा बेयावहाय नोंथांमोनाबो फैनांगौ। बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बा इनफरमेसनखौ होनानै लाखायोब्ला हयथ' बे प्रब्लेमा फैनाय नङा। जेरावहाय जोङो नुनो मोनदों जे बेयाव गोबां मानसिफोर, 200निबो गोबां मानसिफोर दङमोन आरो बेयाव रावखौबो जेबो खालामाखै, बुलाबायाखै, जेबो खालामाखै। बिथांमोना थारैनो फैबाय आरो फैनानै 3 व्यक्तिखौ सोंनो थाखाय, इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय बिथांमोना लानानै थांबाय। मानो? बे जाहैबाय बिथांमोननि आखायाव इनफरमेसन गैखायैनि थाखाय हयथ' बे जादों। दा बेयावहाय बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों साफ्रोमबो बे बिसयाव सांग्रां जागोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो माबा मोनसे बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों। दा बेयावहाय जुदि सोलोंनो हादोंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक होदो आरो लोगोसे हायोब्ला शेयार खालामदो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैसिगोन, नेनानै थादो। थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मसीह, बाय बाय।